आयं माने जों मोनसे बुस्थुखौ नुदों जिथु गोदोनि बैसागु फोरबो फालिनाय आरो दानि फालिनाय, गोदो माबायदि खुङोमोन बैसागु फोरबोखौ? गिबियावनो आङो इंराजि 2023 आरो बांलानि 1430 बिनि गाहाम हामलायथिखौ आङो जोंनि गामिनि आइ आफाजों लोगोसे आरो नोंसोर दिनै मेडियानि जे गेदेमा नोंथांमोन फैदों नोंथांमोनजों लोगोसे आरो जोङो मुलुगजों लोगोसे गासिबो सान्थिखौ आङो गोजोनखौ दिनै बे गाहाम हामलायथिखौ आङो हरग्रोनाय थाबाय। दा बैसागु होनोबा बियो मंगलिय ट्रेडिसननि मंगलि गस्थिनिनो मोनसे गेदेमा फोरबो। मानो होनोबा जों जारिमिनाव नुयो, आसामनि जुदि जारिमिनखौ बिजिरोबा जों जायखौनो हारसा हारसा होनो बिसोर जाहैबाय माइग्रेसन उनावसो फैनाय, खिन्थु इन्डिजिनियास पिपुल बिनि एब अरिजिन माने फिसा होनोबा जोङो बड' गस्थिनि जायफोर दङ सुतिया, लालुं, दिमासा, कसारि, त्रिपुरि बेफोर गासिबो गोग्लैजोबो। आरो बेखौनो जोङो जोंनि बे गस्थिया जाहैबाय जोङो आसामनि गिबिथार राजाया जिहेथुके महिरंग दानब होननानै दिनै बिजिरनानै मोनबाय। बिनि उनाव मोनदों हटकासुर, घटकासुर, नटकासुर आरो बिनि उनाव बुंदों माने बर्मन बंस', बिदिनो पाल बंस', बेबायदि डाइनास्टि फैबाय, गासिबो बियो बड' गस्थिनिजोब। दा नंखायनो जोङो मोनसे दुखुनांथाव बेल' जादों लिरनानै दोननो रोंबोआखिसै। जोङो परम्परा भाबै बैसागुखौ जेरैबायदि फालिबोबाय थादों आबौमोननि थिननाय बादियै, आबौमोननि फोरोंलांनाय बादियै, बियो जोङो दानि बादि जों जे गोदान मडार्न मुगायाव स्टेजाव लाबोदों बिदि बादि नङामोन। जोंनि रंजानाया बोसोर गोदान फैनाय लोगो लोगोनो संक्रान्ति खालि मोसौ थुखैबाय, से बैसागआव जोङो माबे न' न' गिदिंनानै गेदेरफोरखौ खुलुमबाय, लोगोसे सिथ्ला सिथ्ला बिदिनो बयनिबो न'खर न'खर गिदिं गिदिं मोजां गाहाम हामलायथि लानायजों लोगोसे मोसालांबाय, बिदिनो गोसोनि सुखु दुखु जिहेथुके खननाय मोसानाय बेबो जालांबाय। बेबादि नुयोमोन आरो गोदोनि मोसानायफोरा, माने बेबादि जोङो स्टेजाव बा बिदि बादि लांदां माबायाव जोङो फोरमायनाय नुवामोन। खिन्थु नारजि अरगार खालिल' माने जोङो ज' मोनसे फोथाराव जाय बिदाय होनाय दिनखालि बेखौल' ओइदिनखालिल' जोङो फोथाराव ज' मोसानाय माबायोमोन आरो दा न' न'सो बांसिन गिदिङोमोन आवगोलाव, बेबादि नुबोदों आरो। गोदोनि दिनाव खाम जथा सिफुं लानानै न'खर न'खर गिदिंनायखौ जों नुनो मोनोमोन। दानि दिनावहाय माखासे मडार्न आगजुनि दामनाय देनायखौ लानानै जों मोसानायखौ नुनो मोनो। सैथो। बेनि सायाव जोङो बुंनो थाङोबा मोनसे हारिमुवा मा जायो, मोनसे सिनायथि होनांगौब्ला गाव गाव मोनसे हारिमु थायो। आरो हारिमु होनोबा बेवहाय गासिबो जिनिसा बिथिङा दा थानाय जानाय गाननाय जोमनाय दानाय देनाय दामनाय देनाय राव हारिमु फैजोबो। दा जों नुनो मोनदों गोदोनि जि जोंनि गोजाम हारिमु बेयो जाहैबाय जोंहा बर' हिसाबै मा दंमोन, गिबियावनो सिफुं, बिनि उनाव खाम, जथा, जाबख्रिं, थरखा, गंगोना, बेबादि बिङि बेखौ नुयोमोन, बाथा बिबुं दानोमोन। खिन्थु जिनिसा जों दा मा जाबाय, ग्लबेल मुगायाव जिहेथुके सक्तिसालि कालसारफ्रा जाय लोरबां दुरबल बेखौ प्रभाब गोग्लैयो, माने गोहोम खोख्लैयो। बेनिखायनो जिहेथुके वेस्टार्न मिउजिकआ जेरैबायदि इलेक्ट्रनिक्स मुगायाव जिबायदि बिसोरो इन्सट्रुमेन्ट दिहुनबाय, जोङो बेखौ दामनो देनोबो गोरलै, बाराबो माने गोब्राब नङा। नंखायनो मा जादों, जोङो सिफुं सोलोंनांगौबा गोरलैयै हाया, खाम सोलोंनांगौबा गोरलैयै हाया, सेरजा सोलोंनांगौबा गोरलैयै हाया। बेफोरखौ जोङो माखासे ट्रेनिं होनायनि उनाव रोंनायनि उनावसो रोङो। आरो जोंहा मोनसे दुरबलथा दं जे सेरजाखौ जोङो दामोबा मानसिया दामग्रा मानसिया गैजारोङै जायो होननानै जोंनाव मोनसे गोसोम फोथायनाय दंमोन, खिन्थु बे नङा। दा बिनि थाखायनो जोंहा माखासे जिनिसफोरखौ जोङो खोमानानै लाबोदों आरो अरजाया आरो बिदि दामनो गिनाय गिनाय आरो सिफुं दामब्लाबो माने हाथाय गलाङो होननाय मोनसे फोथायनाय दंमोन नालाय, बेफोरावनो जोङो दा जिहेथुके वेस्टार्न मिउजिकफ्रा दा इलेक्ट्रनिक्स मिउजिकफ्रा आखाइजों दामबानो जाजोबो, नैबे गोरलै जिनिसखौ जोङो नादों। खिन्थु मोनसे जिनिस जों गोजोना नालाय, if religion lost culture is lost, is culture is lost your identity lost. बे जिनिसखौ जोङो गोसोआव लानाया मोजां, नङाबा जोङो गावनि होननाय जेबो थानाय नङा। आरो गाव जों बर' बर' होननानै जेखि बुंना लाया मानो, जों गावहा जुदि निजा कालसार गैयाबा, गावहा राव गैयाबा, गावहा जुदि धोरोम गैयाबा जोंहा जेबो गैया। दा नोङो गावनि जोंनि जाथिनि परिसयखौ होनांगौबा जोङो धोरोम थानांगोन, हारिमु थानांगोन, राव थानांगोन, सोदोमस्रि थानांगोन। बे आरो जोंनि बे गासिबो सोदोमस्रिखौ जोङो बाथौ सभ्यतानिफ्राय मोनबोदों। बेखौ आफा मोनसिं सिं मोननानै फोरोंलांदों जाना गुरु हिसाबै, बिनि उनाव आहाम गुरु, मोनसिं सिं गुरु, हेड माने थेना गुरु, मेना गुरु, फोरसे गुरु, बिसोरनो जोंखौ बे जोंनि सोदोमस्रिखौ जोंनो गासिबो जिनिसखौ थानाय जानाय गासिबो कालसारखौ जोंनो फोरोंलांदों। दा बे आबौमोनखौ ओंखायनो आङो धन्यबाद होयो, गोसोखाङो। आरो बेखौ जों माब्लाबाबो जोङो जाथि हिसाबै थांना थानांगौबा बावनो नाङा बे आरो। गोदो सानबेसे फालियोमोन बैसागुखौ? गोदो मानसिफ्रा बेस्थ'था नङामोन, मानो होनोबा जोङो दैज्लाङाव माइ गायखांनायनि उनाव। मेसेङाव आसु फोखांनायनि उनाव गुबुन खामानि जों गैयामोन, मानसिनो नांगौ जिनिसाबो गैयामोन। दानि गोदान मुगानि जोङो थाखा फैसाया मा बे नांगौआ बारा जाबाय। नोङो हमना लादो नोंनि जिबननि संख्रि फानलुजों लोगोसे माइरं दैजों लोगोसे मा जादों मानसिनाव एक्सट्रा नांगौ जिनिसा, जेनेबा नों हमना लादो मबाइल लाबाय बावबो रिसार्ज सोनांगौ, टिभि लाबाय रिसार्ज सोनांगौ, कारेन्ट सावबाय बावबो बिल हरनांगौ, नङा होमबा? मटर साइकेल लायबाय पेट्रल सोनांगौ, बिदिनो नोङो गारि घरा लाबाय, नोङो गासिबो बिदि एक्सट्रा जोंनाव खरस बरसफ्रा बारायदों। नंखायनो मा जादों मानसिया जेथुखे खरस बरसफ्रा जिबनाव थांनानै थानायाव बारायदों नालाय जोंनाव नांगौ जिनिसा बारा जाबाय। नांगौ जिनिसा बारा जानाय लोगो लोगो जोङो इनकाम सर्सफोरखौ नागिरनो थाखाय मानसिया बेस्थ'था बारा जाबाय। खिन्थु गोदोनि मानसिया मामोन, माइ दै जुदि थायोबानो हाग्रायावनो जाम्फैयाव ना लायबानो मोनो। जोंनि गामियावनो माबादिमोन, ना खान्दाया नोङो दानो सारगानै सारगाथाम जुदि जेजों सारबानो जोंनि मेगनावनो माने खबाइसेया मोनबोयोमोन। हाथायाव बायनो दोरखार आं गैयामोन। हाग्रायाव थांदो, जोंनि आफा निजा फला माबायानो आंनि आफायानो नांला बरगयारि मुंदांखा सानसेनि फलानमोन। बैसागुनि सिगां मोसौ मै मानै माथाम अमा मानै माथाम गावखानानै गोरान दोनफैयोमोन बेफोरबायदि। नंखायनो मा जादों, गोदो मानसि नांगौआ नेचारेल भाबै जों मोनोमोन, खिन्थु दा गैला। हाग्रा बंग्रा जोबलांनाय लोगो लोगो बे आंखाला जाबोदों। आरो जुदि जों हाग्रा बंग्राखौ जोथोन लायाबा बे आंखाला बारानिफ्राय बारा जागोन। जेब्ला मानसिनि गेजेराव आंखाला फैगोन होनब्लानो माने मोनसे मा होनो गाज्रि परिबेस, जिखुनुथ' थांनानै थानांगोन ना, हयथ' सिखाव दाखात माबा माबि जिनिसफ्राबो गाज्रि साननाय गावजों गाव फोथायलाय जिनिसफ्राबो बिनिफ्रायनो। ओंखायनो जोङो ट्राइबेल मानसि हाग्राखौ बासायथारनांगौ। हाग्राया थांनानै थायोबासो जोंनि थांनानै थानायाव नांगौखिनिखौ जों नुयो। ओंखायनो मा जादों, बेनिखायनो माबि गोदो बेबायदि फ्रिमोन नालाय बेबायदि बेस्थ'था गैयामोन, ओंखायनो 7 सान फालियोमोन, सप्तासे जोङो 7 सान फालियोमोन। खिन्थु मा जाबाय, दा मानसिफ्रा सम होनो हाला, बेस्थ'था बारा जाबाय, साख्रि बाख्रि ओरै ओरै मावबाय। बेवहाय जोङो समखौ जोङो रानो, सोरबा सोरबा सानथाम गाहामल' फालिनाय नुयो, सोरबा सानबा फालिनाय नुयो आरो। खिन्थु 7 सान फालिनांगौखौ मानसिफ्रा गोब्राब मोनबाय, बेस्थ'थाया बारा जाबाय। साख्रि मावनाय मानसिफ्राबो नोङो खुनुरुखुम साननै सानथामल' मोनो, बेसे आरो।